पेकेटनिसो। थांदो थां, बाय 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 बाय। गैला गैला दिनबाय। हेल' लोगोफोर, नमस्ते, खुलुमबाय। आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायफिनबाय। ओमफ्राय गगा मोननायानो गैयाखै आरो माथानो बोग्रेबलांबाय थादों। तो आज दोस्तों प्री क्रिसमस मना रहे हैं स्कूल में, क्योंकि आज के बाद विंटर वेकेशन है। दिनैनिफ्राय विंटर भेकेसन होगोन आरो लोगोफोर, 20 डेजनिफ्राय। 20 डेजनिफ्राय दिनै माने क्रिसमासखौ एडभान्स क्रिसमास फालिदों आरो दिनै स्कुलाव। रेड रेड जि बरिया नुदों। माने दा एन्टार खालामनाय आरो इदि माने लाइन फाथिनानै मेममुआ रुमसिम लांगोन आरो बेखौनो नोंथांमोननो दिनै मा मा देखायनो हायो आं देखायलांगोन। दिनै लास्ट ब्लग नालाय माबा स्कुलनि। बिदिब्ला लोगोफोर, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। आं जेसेबां हायो एसेबां देखायलांनो नाजागोन। दासो एन्टार खालामबाय आरो स्कुलाव, दासो हाबनाय लोगोफोर। दासो माने मेमुआ लाइन फाथिनानै लाना थांनायदो रुमसिम। दा लोगोफोरजों एसे टाउनाव बेरायनो फैदों आरो लोगोफोर। इ जाबाय जोंनि माने HDFC बेंकनि खाथियावनो माबा दख'ना दखान आरो बसुमतारि स्टर। इयाव जोमग्रा जि मोजां मोजां फैदों, फन खालामनानै फैदों। दा नै बसुमतारि स्टर, इयावनो नायनोसै मा मा जोमग्रा जि फैदों। जि माखासे फैदों, माखासे लागोन नंदों। बेखौनोथ' गोसोम ससमा। सां खनसे नायनि आं खनसे। ओइ मनिका जोमनाय नङा इयो। नंगौ, एखेखा। एखे एखेखा। लायाबो मोजां मिथियाला सालायदो न। ओमफ्राय आंबो नायनाय। ओइ नाय नायनोनो हैया जाखालायगोन दा। नाय नाय जाखौ लायो। लाया आं। थाबनो जागोन गैया, दिहुननो बाया। माबासो अ क्रिसमास अफारा बिनिफ्राय दखान आं 50 थाखाबाबो खमाव होदों दाखालै इउटुबाव नायनानै। जोमग्रा जि नांखागोन नालाय दा गोजां बोथोरनि। ओमफ्राय दिनैनिफ्राय स्कुल बन्द' जाबा आरो इदि रंनियावबो फैनाय जायाना मानसिफ्रा, बेनिखायनो दिनै लाखाबाय आरो जोमग्रा जिखौ। मैया जि मोजां मोजां फैदों। आयनाथ' नांखागोन। आयना नङाबा जाया आरो आयना नांखागोन। आयनायासो मेनला। ओइ नों नायथारनाङा, नों हाबसोना थानो मिथिगोना। दाल'सो नङा, दाल'सो होनबाय लांगा गांनै गांनै बायना गानाबो मुवाबो आं नायखे लाखाया होनबाय, इदि जालायबाय दा। अ आंनि मोखांखौलाय मानो खिथिया दिलाय दसं? सोर खिथिखो बिहामजोआ? दखानाव फायबालाय आलासि जानांगोन। इखो मारै होनदों, इखो लानो। नैखौ बरिया नुदों। खर'फोरनो मोजां फिसाखाय। ओरैनोबो जोमाबाबो ओरैनोबो लानो हायो। लाना थांसै आं बाखि। लायो जाबो जुथिया लानांगौ दे। है नंथ्राबाबो मा। गुनजनाया बेस्रिया। थाबा आङो गारिजोंनो गिदिंखागौमोन, स्कुटिजों गिदिंजामोन आं। दा लाखपति बायद' जाजोबदों न। जायामोन आं। माथो खोनाङा खननो नांगोन फार्स्ट माथो खोनादों। रावखौ माथो खायामोन आं। बेखौ मोजां आं लानो। लाहायला। नैखौबो नुदों, इखौबो नुदों, गांनैखौबो लाखादो। गुवारखानि गैया आरो न'? आंनो गुवार नाङाहाय। 350 मोजां। लानो हागोन। नैबे बेसेबां फायथि, बेसेबां नैफोरो? जोमनो गुवारखा हामगोन। नैबे 250। थाइसे लानो बारा। दामानो बुरजा जालायबाय। बुरजा नङा। 150 नङा? ओइ 150 जागोन दा, 150 जागोन दा। 150सो गांनै गांनै लाबाय, गांनै गांनै खोमना लाखाबाय आं 150 होननानै। 150 एखे दाम। माबे गोदान फायदोंलै, मालाय। 180। मनिकाया इखौ पसन्द जालाय इखौ पसन्द जालाय माखौ पसन्द जाखो दालाय? रां बसुमतारि हलसेलाव थांगोन बसुमतारि। निखोन्दनिखौ नैबे माबा 200 बरिया ब्लाउज। गाननो सब जायो। व्हाइटआव बेलेग मडेल जागोन। ए आं गुफुरखौबो पसन्द जाफुबाय। बेसेबां गुफुरा? माबा बेसे होन्दोंमोनलै? बेसेबां? बेसे होन्दोंमोन? सोंनाया मा दं? सोंनाया ब्लाउसआ बेसे? 180। 180। फाना। 120 हानाय नङा। 120। मोजां। बेसेबाङाव हागोन होनबा? नै। माबायानो आर'नाइनि। लिरनायनि सायाव 20 थाखा खमायनो हागोन। लाबाय नोंनिया जाबाय। आंना गांसे दङ इदि। बोराय जालाय लांबाय आंना गोथाव जाबाय सिख्लायाव बायनायानो। नैफोरो नोङो मबाबा ओरै थेक्स होबा बायो। नैबे 250 खरि मोनो। नैबेथ' 330, मालाबा 350 फानो। जोंनिया दै लेथ्रालै दसेनो लेथ्रा जागोन दै लेथ्राना दै सना सुबाबो जाखाया। नैबे 350 खरि फानखायो मालाबा बेलेग बेलेग कास्ट'मार। मा खर'खौ नोंनियालाय नायनो। बे ब्लाउसफोरा एसे माबा आरो। नैबे पास क्लासनि खोनला मोजां खोनला। 100 बायो बायनायालाय 100। मोजां खोनला नाय। 100 100। जारलासोहाय। मानामायसो। 10टा 23 जाबाय। माबासो पेकेटनिसो बियो। पेकेटनिसो। नायलाय नैबे बेबो पेकेटनि जागोन ओमफ्राय नैबेबो पेकेटनि जागोन आरो नैबे साइडआव फुल थानाय थानाया पेकेटनि बिनो लाजोब्बाय दे बिनो लाजोब्बाय। गांनै लादों माबा मनिकाया गांनै लादों। नैबे 250निया 230 फानो। बेखौ दामनो। बेसेबां थेबो बा लास्टनि फट' थिखांबाय। लादों। जोंनि लास्टनि गाबस्रा देखायसै गाबनो दे दे दे। दे खोनाखै दे। मालायफोरा थाबायनांगोन जोंहालाय मुनांगोन बर'आव थांनो थाबाय दा न'आवनो। मोनथारदो। बैजोंथि राथो मबा मबा थांखागोन खोमा थाखायो सानाव सोदोमाबो गैला आनलाखि। फैबाय। मालाय गुबुन खानाव थांगोन लास्ट डेट। इसोरनिसो उन्दैफोरनिसो। Sama tidak? सुटि। जाबाय नै दिनैनिफ्राय बन्द' जि सथि जादों गथ'फ्रा। Parto aja kan. Parto. Aduh, sini nak buat ke sih? नांगोन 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 नांगोन। माखौ होनो हानाय एखे एखे सब। फट' थिखांबाय जोंलाय इसोरखौ। नोंनिया उल्था जाबाय बे सारिया। गरम जासिबाय। फैयाखै। बाजांगो थांदो थां बाय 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 बाय। बिसदिन गैला दिनैफ्राय। मनिका बाय बाय। माने मानो थगायगारखो? मानो थगायगारखो? थगायखो? गाखो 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 गाखो।